खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 7 मार्च सनिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फान्जामुथिनि गिबियाव दङ मेष राशि। सोरखौबा मोजां मोननायनि बान्दोआव गोग्लैनो हागौ, सानबोलावरिजों साना बारलांगोन। बृष राशि। गोब्राब नाजानायनि मोजां फिथाइखौ मोनफुंनो हागोन, खुसिनि सान। मिथुन राशि। रांखावरिनि जार्लायाव गोग्लैनांनो हागौ, गोबां खस्थ' मोनगोन। कर्क राशि। गिदिर जाब्रबथायनिफ्राय बारग'नो हागोन, लामा हान्थियोब्ला सांग्रां जानांगोन। सिंह राशि। देहानि बेराम आजारफोरा खमायलांगोन, देहाखौ रेजें मोनगोन। कन्या राशि। गोबां रांखावरि खहा जानो हागौ, नांगौ मुवाफोरनि आंखाल नुजाथिगोन। तुला राशि। गावखौ फसंना लानो लामा मोनगोन, मोजां सान। वृश्चिक राशि। हरखाबै देहाया लोरबां जानो हागौ, जानाय लोंनायाव जेंना नुजाथिगोन। धनु राशि। नोंथाङा बयनिबो सनमान मोनगोन, थांखिया जाफुंसारनो हागौ। मकर राशि। नखरनि जेंना जेंसिफोरा जोबस्रांगोन, गोसोखौ जोबोरैनो सान्थि मोनगोन। कुम्भ राशि। मावनो लानाय हाबायाव सोरनिबा हेंथा सोमजिनो हागौ, गाज्रि सान। मीन राशि। गोसोखौ जोबोरैनो गाज्रि मोनगोन, गावनि आंगोजों दावराव दावसि सोमजिनो हागौ। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।